ओमफ्राय आंना देहानि हालोदा बारानिफ्राय बारा जालांनो हमबाय आरोना लोगोफोर। नायनायावथ' मानसिखौ नायबा जेबो जायाखै बायदि नुयो। आंहा बेबायदिनो ओरैनो नायनायाव जेबो जायाखै बायदि नुयो, ओमफ्राय आंनि देहा सोलेर सिङाव ओरैबायदि खस्थ' मोनदों आरोना। उदै सानानै माने आं थानोनो हाया, माने सिदाबो जानो हाया आरोना। ओमफ्रायो दाख्लै आङो सुनिबार खालि मोनाबिलिनि 5थायावनो आंखौ लाना फैदों हासबेन्डआ। ओमफ्राय लाबोनानै आंखौ न'आव दोनफैबाय आरोना। ओमफ्राय न'आव दोनफैनानै ओइदिनखालिनो आंखौ मेडिकेलाव एडमिट खालामनानै मेडिकेलाव 3 थाम थानानै दा आं न'आव दंफैयो आरोना। ओमफ्राय माखासे रिपर्ट मोनबावनांगौ दङ, थैनि दङ आरो फेसाबनि दङ, माखासे रिपर्ट मोनबावनांगौ दङ। ओमफ्राय बे रिपर्टखौनो आं नेबाय दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो भिडिअबो होनो हायाखै। ओमफ्राय दा रिपर्टखौ नेबाय दङ। रिपर्टआ दाख्लै थांदोंमोन, जाबोदिया, डक्टरखौ लोगो मोनदिया। आरो जोङो माने समबार खालि थांबावनांगोन आरोना। समबार खालि थांनानै रिपर्टखौ लानानै डक्टर गिदिरनो देखायनानै ओमफ्राय आंनि देहा सोलेर सिङाव जानाय गासैबो जानाय बेरामफोरखौनो हमनो हाजोबसिगोन। ओमफ्रायो मा खालामनांगौ, जे अपारेसन खालामनांगौ ना बले ओरैनो मुलिफोरजोंनो हामगोन, बेखौ आं दा बुंथ'नो हाया। डक्टरनि सायावसो जासिगोन बियो। ओमफ्राय मुलिजों हामबाथ' जेबो नंला लोगोफोर। ओमफ्राय अपारेसन खालामनांगौबाथ' आंहा बिराद गिदिर प्रब्लेमाव गोलैसिगोन। ओरैनोबाबोथ' आं प्रब्लेमाव गोलैनानै दंखायो लोगोफोर। ओमफ्राय दा आरो देहाखौनो मोजां मोना आरोना। ओमफ्राय ओंखाम सोंखाम जानो हाया, ओंखाम जाबानो उदै सायो आरोना। होमबाबो माने गावनि देहा सोलेरखौ लाखिनो थाखाय, मोजाङै लाखिनो थाखाय एसे आं कसिस बानायबाय दङ। हायाबाबो माने एसेबाबो जादों आरोना। ओमफ्रायथ' जेबोथ' मोनजाया नालाय ना, होमबाबो माने एसे एसेबाबो जानानै देहाखौथ' थागोद लाखिनांगोन नालाय लोगोफोर। ओमफ्राय दा बेफोरबायदिनो दंगासिनो आरोना साजानानैबाबो। ओमफ्राय नै दाबो फोथाराव माइ नायनो फैदों आङो, जोंहानि बियानै फिसा, आदानि फिसाजोखौ लानानै। ओमफ्राय माइ नायनो फैदों, होमबाबो माने उदैया साबायानो दं आरोना। ओमफ्राय दा गिदिंलांफिननोसै, बारा गोजान थांलिया। फोथाराथ' बिराद गोजान, बिराद गुवार। ओमफ्राय आं दा बिराद उदै साबाय आरोना, थाबायनो हाया लोगोफोर। जर गिलिर बुस्थु थिखोबानो उदै सायो, माबा मोनसे सोहरबानो, माबा मोनसे जाबानो उदै सायो। ओमफ्राय आरो गोसाबो थाबायनो हाया आङो, गोजान लामाबो थाबायनो हाया आरोना। ओमफ्राय जिरायबाय थानोबो हाया लोगोफोर, जिरायनानै थाबाय थानोबो हाया, ओमफ्राय गसंबाय थानोबो हाया, ओमफ्राय उन्दुबाय थानोबो हाया। ओरैबायदि गाज्रि हालोदाव जानानै दं लोगोफोर। जायसो जायो बेसो मिन्थियो, नङा होमबा लोगोफोर? आं दा सहाय हायै, माने बिराद गिदिर जेंनायाव, गावनि देहा सोलेरा जेंनायाव गोलैनानै दं होननानै आं सानदों आरोना लोगोफोर। लोगोफोर, आं इसोरनि सायाव आर'ज गाबो जे आंनि देहा सोलेरा थाबैनो मोजां जागोन होननानै आरोना लोगोफोर। स' नोंथांमोननोथ' आं भिडिअ लाबोनो हायाखै, अब्लाबो आंनि बे एसे फंसे खोथाखौनो नोंथांमोननो सेयार खालामनो होननानै आङो लाबोनाय जाबाय आरोना दिनैनि भिडिअखौ। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनगोन, नायलांबाय थादो आरोना लोगोफोर। थौदो बिदिब्ला, भिडिअआ स्टार्टिं नंला, एसेयावनो आं फोजोबसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं दा न'आव लासै लासै थाबायलांसै। बेयावबो गोसा गोसा थाबायनो हाया, उदै हमथा हमथा लासै लासै थाबायलांसै आरोना लोगोफोर। आङो हौ नै न'आ बेसेबा गोजानाव, लासै लासै थाबाय थाबाय फैथारबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं दा थांसै आरोना। बाय बाय लोगोफोर, लाभ इउ अल। माइ फोथार लोगोफोर, बिराद गोबाव जाबाय नालाय हाबा जानायनिफ्रायनो फोथारखौनो नुफेरदिया माने आङो। ओंखायनो आङो दिनै नायनो लुबैनानै फैथारबाय आरोना लोगोफोर, जोंहानि फोथारखौ माइआ माबायदि जादों। माइयाथ' एसे गाज्रिबो जायाखै, एसे बांद्राय मोजांबो जायाखै आरोना, मिडियाम साइजनि जादों। ओमफ्राय आं दा न'आव दंफैयो आरोना लोगोफोर। आंहा उदैनि प्रब्लेम जानाया माने एसे गोबाङैनो बारा जाबाय, बारानिफ्राय बारा जानानै होबाय आरोना। बेनिखायनो आङो दाख्लै।